रिहन दैमारिया 20 बोसोर एमएलए जाबोबाय बिनि गेजेराव बिथाङा खननै मिनिस्टारबो जाबाय नाथाय बेबायदि मोनसे सुबुं फंखा बा सुबुं सम्पद हिउमेन रिसोर्स आरो पार्मानेन्ट रिसोर्स मोनसेबो बिथांनि इनस्टिट्यूट गैया नैबे उदालगुरियाव जेराव लाइमोनफोरनि थाखाय इयुननि जिउ दानांगौनि थाखाय गोनांथि दंमोन जेरै इउनिभार्सिटि गोनांथि दंमोन कलेज इन्जिनियारिं कलेज गोनांथि दंमोन बा बिदि स्किल डेभेलपमेन्टनि गोनांथि दंमोन लोंनाय दैफोरनि बिदिनो हान्थामेला राहा लामानि गोनांथिफोर दंमोन बैफोर बुस्थुफोरखौ दिनैनि यां जेनेरेशना उदालगुरियाव मोनसेबो नागिरनानै मोनाखै बिथाङा टेम्परारि बुस्थुफोर बनायनानै गावनि सार्थनि थाखाय गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय पावार लुबैनानै बारे बारे एमएलए जाबाय थादों आरो आथिखालाव बिथाङा डिपुटि चिफ आरो नै एबारावबो बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय आरो खनसेबाव एमएलए बिजाथि महरै बिथाङा गसंदों जायनि जाहोनाव जोंनि लाइमोन युथफोरा दुखु नांदों उदालगुरि समस्तियाव 46 नं उदालगुरि समस्तियाव अकल माने रिहन दैमारियाल' सासे बिजाथि जानो हायो नामा बा बिथांनावल' सासे लिडारशिप क्वालिटि दं नामा जोंनाव दिपेन बर' सार बायदि मोजां मोजां लिडारफोर दङ बै लिडारफोरखौ दिनै बासिनो थाखायनो दिनैनि यां जेनेरेशना ओंखारबोदों नाय बिथांनि फिसालाखौनि नामखौ आं मोजां मोनथिया दै बिथाङा बिफानि जानानै बिराद केम्पेनिं खालामगासिनो दं होननानै बुंदों ना सोरनोबा माने जायफ्रा इउपिपिएलआव फैदों मोजां मोननानै फैदों बैफोरबायदि युथ बिथांमोनखौ न'आव थांनानै बुरखायनानै थाखा फैसा हैनानै बुरखायदों बा 2 लाख चेकखौ स्किमखौ नोंथांमोननो होगोन होननानै बिथाङा थगायदों दै आरो बियो अनलि गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखायल' बिथांनि मतलबा जाबाय बिफाखौ एमएलएआव देरहाहोखांनानै बाय इलेक्शनाव गाव बिजाथि महरै गसंनो नागिरनाय आच्छा दिनै बे जेन जेट होननाय सोदोबा बे ओरैनो मोनसे सोदोबल' नङा गोबां युथ्सफ्रानो दिनै मोनसे सोलायनायखौ हास्थायनानै दिपेन बर' सारजों हेफाजाब होनो होननानै ओंखारबोनाय मोनसे सोदोबनि दोहौ जेराव लाइमोनफ्रा थांनाय 17 बोसोर बिपिएमनो भट होबोनानै बिथांमोना भुगिदों बा गावसिनि गोरोन्थि जाबोदों बेखौ बुजिदों बेनिखायनो दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा हानजा हानजा फैनानै नै दिनैसिम बा दासिमहालागैबो बा इयुनसिमहालागैबो दिपेन बर' सारजों स्टेन्ड जाफानो होननानै ओंखारबोनाय मोनसे बे दोहौ दिनै गोबां हाजार हाजार युथफोरा गावसोरनो गाव लिङा लाबानो जों लिंलायलायनो दरखार जायाखै गावसोरनो ओंखारबोदों रिहन दैमारिया 20 बोसोर एमएलए जाबोबाय बिनि गेजेराव बिथाङा खननै मिनिस्टारबो जाबाय नाथाय बेबायदि मोनसे सुबुं फंखा बा सुबुं सम्पद हिउमेन रिसोर्स आरो पार्मानेन्ट रिसोर्स मोनसेबो बिथांनि इनस्टिट्यूट गैया नैबे उदालगुरियाव जेराव लाइमोनफोरनि थाखाय इयुननि जिउ दानांगौनि थाखाय गोनांथि दंमोन जेरै इउनिभार्सिटि गोनांथि दंमोन कलेज इन्जिनियारिं कलेज गोनांथि दंमोन बा बिदि स्किल डेभेलपमेन्टनि गोनांथि दंमोन लोंनाय दैफोरनि बिदिनो हान्थामेला राहा लामानि गोनांथिफोर दंमोन बैफोर बुस्थुफोरखौ दिनैनि यां जेनेरेशना उदालगुरियाव मोनसेबो नागिरनानै मोनाखै बिथाङा टेम्परारि बुस्थुफोर बनायनानै गावनि सार्थनि थाखाय गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय पावार लुबैनानै बारे बारे एमएलए जाबाय थादों आरो आथिखालाव बिथाङा डिपुटि चिफ आरो नै एबारावबो बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय आरो खनसेबाव एमएलए बिजाथि महरै बिथाङा गसंदों जायनि जाहोनाव जोंनि लाइमोन युथफोरा दुखु नांदों उदालगुरि समस्तियाव 46 नं उदालगुरि समस्तियाव अकल माने रिहन दैमारियाल' सासे बिजाथि जानो हायो नामा बा बिथांनावल' सासे लिडारशिप क्वालिटि दं नामा जोंनाव दिपेन बर' सार बायदि मोजां मोजां लिडारफोर दङ बै लिडारफोरखौ दिनै बासिनो थाखायनो दिनैनि यां जेनेरेशना ओंखारबोदों
आसा मोनसे खोथाया सरसा जाबाय थादों जे दिपेन बर'नि सायाव नैबे ओनसोलनिनो जे MBA पास सानसुमा रामसियारि बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ सासे लाइमोन हिसाबै बिनि सायाव नङा बिथांनि बाथ्राफोरखौ जों बारा सावरायाबाबो जायो बिथाङा माने सासे ओरैनो सायाव बुंबायग्रा बिरबायग्रा सासे मानसि दिनैनि दिनाव लाइमोनफोरखौ बिथाङा कनफिउज खालामनो नागिरदों दिपेन बर' सार बायदि जाय मानसिया 25 बोसोर बर' हारिनि थाखाय गावनि लाइफखौ साक्रिफाइस खालामबोबाय बैबायदि मानसिखौ बिथाङा सनमान होनो रोङा जाय मानसिया गावनि साखरिखौ गारनानै गावनि न'खरखौ गारनानै बिथाङा हारिनि थाखाय बावसोमबोबाय गावनि जिउखौ आरो दिनैनि दिनाव फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ द पाब्लिक बिथाङा सासे उदालगुरिनि सासे बिजाथि बिथाङा दिपेन बर' सार बायदिखौ रेसपेक्ट होनानै बिथांजों दिनैनि दिनाव थाफानानै बिथांखौ हेफाजाब होनायनिसो गोनांथि दङमोन नाथाय गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा दिनै दिपेन बर' सारखौ आला गला माने गोदाव सोराव बानसावलाबायगासिनो बेयाव बे समाव आं खावलायदों नोंथांमोनखौ दा नोंथांमोना बिथांनि रावाव कनफिउज जानाङा गोनो गोथो जानाङा दिपेन बर' सारा इयुथनि थाखाय दिनै गसंदों आरो इयुथफोरनि थाखाय भबिष्यतखौ साननानै बिथाङा दिनै ओंखारबोदों आरो नाय बिथाङा खोथा होबाय थादों जों खोथा होदों दा दिपेन बर' सारा देरहालांखांनायनि उनाव मेक्सिमाम खामानिखौ जोङो इयुथफोरनि थाखाय मावगोन आरो जोङो उदालगुरि हिसाबै जोङो माने हिउमेन रिसर्स मोनसे क्रिएट खालामगोन आरो इयुथफोरनि थाखाय भबिष्यतनि थाखाय जोङो पार्मानेन्ट इनस्टिटिउसनफोर जाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा बेयाव फरायनानै गावबागाव केरियारखौ दानो हागोन नैबे थांखिखौ लानानै जों दिनैनि दिनाव दिपेन बर' सारजों हेफाजाब होदों रिहन दैमारिनि जे फिसाला बिथाङा दिनै स्टार केम्पेइनार महर लानानै इयुथफोरनि थाखाय खामानि मावनानै बिथाङा जितु बिफाया देरहाखांनायनि उनाव बिथाङा सासे MCLA जानानै इयुथ जौगानायनि थाखाय खामानि मावगोन नाय बिथांनि फिसालाखौनि नामखौ आं मोजां मोनथिया दै आं नुबायसो थादों आरो खोनादोंबो जे बिथाङा बिफानि जानानै बिराद केम्पेनिं खालामगासिनो दं होननानै बुंदों ना सोरनोबा माने जायफ्रा UPPLआव फैदों मोजां मोननानै फैदों बैफोरबायदि इयुथ बिथांमोनखौ न'आव थांनानै बुरखायनानै थाखा फैसा हैनानै बुरखायदों बा 2 लाख चेकखौ स्किमखौ नोंथांमोननो होगोन होननानै बिथाङा थगायदों दै आरो बियो अनलि गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखायल' बिथांनि मतलबा जाबाय बिफाखौ MLA आव देरहाहोखांनानै बाय इलेक्सनाव गाव बिजाथि महरै गसंनो नागिरनाय जेबो बेयाव जेबो माने मा होनगोन जोंनि इयुथफोरनि थाखाय जेबो बिथांनाव मोजां रहस्य साननाय गैया दै आरो बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय गाव MCLA जानो थाखायसो बे खामानिखौ मावगासिनो दं दिनैनि दिनाव बेखायनो आङो यां जेनेरेसन दानि फंबाय बिनानावमोनखौ खावलायदों बिथांनि गोदै रावाव बिथांनि बुरखायनायाव नोंथांमोना गोजावनाङा जुदि नोंथांमोना गोजावबाथाय नोंथांमोननि फिउचारा माने डार्कबो जानो हागौ आरो बेनिखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोना दिपेन बर' सारखौ जगदानो गोबां हाजार लाइमोनफ्रा जगदान होनो बिथांजों फैदों बे समाव नोंथांमोनखौ गुरै खावलायदों जे बिथांनि बुंनाय बाथ्राफ्राव नोंथांमोना गोजावनाङा नोंथांमोना दहायनि बे माने रेकर्डखौ खोनाबाय नङा होनबा खोनानानै नोंथांमोना बुजिबाय गोबाङानो जे रिहन दैमारि सारनि सायाव माने गोबां रोखोमनि माने बिथांमोना बुंदों नङा बाथ्रा दा रिहन दैमारिया BPF पार्टिनिफ्राय बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय नङा होनबा बिथाङा MLA बा डिपुटि चिफ बिदिनो खेबनै खेबथाम देरहाबाय नङा होनबा दाथ' नोंथांमोना मिथिखायो दा रिहन दैमारि सारा मा पस्टआव दङ होनबा BPFनि ओमफ्राय बिथांखौ गोबां रोखोमनि माने डेभेलप खालामाखै माबा खालामाखै नङा होनबा लाइमोनफोरनि थाखाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नङा होनबा दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवथ' आङो बिदि थांनानै बेरायफेराखै मा डेभेलप जादों जायाखै होनबा दा जायफोर बिथांमोना नुदों बिथांमोना बुंदों दा थारैनो डेभेलप जामारदोंना जामाराखै जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय नुदों बा आंनि भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय नङा होनबा दा आं बेफोरबायदि गाज्रि इन्टेनसन लानानै बाथ्रा बुंनो थाङाखै जास्ट बे माने भिडिअआ गोबां बा कल रेकर्डआ गोबां दासान्दि भाइरेल जागासिनो नोंथांमोना बेनि सायाव मा सोंनो ओमफ्राय रिहन दैमारि सारा नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि एरियानि थाखाय खामानि मोजां मावदोंना मावाखै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय बेनिखायनो नोंथांमोना फैगौ इलेक्सनाव जाय मोजां खामानि मावदों बिथांमोनखौनो भट होबानो जाबाय नङा होनबा
बेसो खावलायो ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब सेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच